हेल' लोगोफोर, फाइनालि आङो नै दायो फैदों सारनि खख'वा बागानाव। नै नोंथांमोना माने बे खख'वा बागानखौ नायनो हागोन, माबायदि सिस्टेमाव गायो आरो माब्रै आरो बबेहाय मोनगोन बे खख'वा फिथाइखौ आरो खख'वा फुलिखौ। नोंथांमोना थारैनो माने आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय, जोबजासिम नायोब्ला नोंथांमोना फाइनालि नोंथांमोनाबो गायनो गोसो जानाया साक्सेसफुल जागोन। गिबियावनो खुलुमबाय, आंनि मुङा सानराइस दैमारि, स्टेट हिसाबै आसाम, जिल्ला हिसाबै उदालगुरि, पिअ हिसाबै आम्बागाव आरो गामि हिसाबै निस बालिस्था। आं बे कक' आबादखौ गायनाया फ्राय 2019 लकडाउन जाखालि बोसोरावनो गायदों आरो लकडाउननि थाखाय फुलिया एसे लेट सफायदों, जुलाइ मासाव गायनो मोन्दों। आरो आं जि दंफांखौ गायदों बे जाबाय नर्मेल दंफां नङा, बे जाबाय हाइब्रिद। हाइब्रिद नर्मेल दंफाङा 10निफ्राय 15-20 केजि बिदि होयो, खिन्थु हाइब्रिदा ओरैनो कम्पानिया 80 केजि हालागै लिमिट होना दोनदों आरो खिन्थु आंनियाव 6 दालसो दंफां बाहाय देरनायफोरा खनथामजों कुइन्टेल बारा होदों। कुइन्टेल बारा होदों। आरो मानसिफोरा बे फिथाइखौ एबा बे फिथाइनि बेगरखौ माहा फानो मायो बिनि कनफिउस जायो आरो जायफोरा गोदान। खिन्थु सना रुफाखौ नोङो सना रुफा फानग्रा दखानाव बायबानो मोनगोन, खिन्थु दायो बे फिथाइनि बेसेना ओरैबायदि डिमान्ड जादों, हो नों बायनो नागिरबाबो मोना बिदि अबस्था। आচ্ছা। आरो बे फिथाइ गोमोन हिसाबै दायो 110, 70निफ्राय 110नि गेजेराव बिदि सोलियो आरो जोंनिफ्राय। बेनिफ्राय बिनि बेगर गोराना दायो गुवाहाटियाव एसे खम, हो खिन्थु बे तिनसुकियाथिं 470 दायो बेगर गोराना ड्राइ सिडा। आरो नैबे बेगरखौ बेगर फिथाइ गोमोननि बेगरखौ नै खनानै हरनाया आरो बियो 300 350 मोनथाम प्रसेसआव फानजायो आरो बेगर गोरान आरो फिथाइ गोमोन आरो सिंनि बेगर गिसिखौ लोगो लोगो खनानै हरनाय। दा बेखौ आं मोनसे खोथा सोंनो सानदों आं सारनाव, बेखौ जेनेबा आं फाननो थाखाय नोंजों जगाजग खालामनो हागोन ना हाया? जाया, आंनिफ्राय आंनियाव आवनिफ्राय नै आवनिफ्राय पुलिस स्टप जाना थाफायो, जायानो मुथुदे आंनिफ्राय फुलि लांबाय, आंनो मार्केट, आंनियावनो बेगर फिथाइ गोमोन आरो बेगर गिसि आं दायो कालेक्ट खालामबाय थादों। आंनि बेसाव जायफोर दंफां गायनायमोन बिथांमोना जोंनि उदालगुरि जिल्लायाव फ्राय जायगायावनो माहा फानो मायो खुनु मिथियासै बिसोरो। रौताफोरनि आं नुदोंमोन, बिथिं हरसिंगाफोरनि माहा फानो मायो, किसुमानासो दंफांखौ दाननोसो नागिरबाय, सानैसोआसो दंफांखौ दानबाय, मार्केट मिथिया। खिन्थु जेब्ला आं गायखांबायना बिनि उनाव जोंनाथ' अलरेडि मार्केटआ दंखायो, बिदिनो दायो बे सादोन आंदोनो नागिरनानै दायो फिल्डआव दा जायफोर आं दंफां गायनाय बिसोरनिखौ नागिरजोबनानै जोंनो कालेक्ट खालामनानै बिथिं फाथायहरो। आচ্ছা, ओमफ्राय आं मोनसे खोथा सोंनो नागिरदों सारनाव, आं बे फुलिखौ गायनो थाखाय आं बहा मोनगोन, नोंथांनाव मोनगोन ना मोना? बे फुलिखौ आंनियाव दायो 6000सो फुलि दंखायो आरो दा बे मार्च मासाव 30,000सो फुलि स्टपआव हायगोन बिदि आरो। थारमाने देग्लाय फ्राय 1 लाखनि खाथियाव बिदिनो मानसिफ्रा फुलि लांगोन जुलाइहालागि आंनिफ्राय। ओमफ्राय जायानो फुलि नागिरफायो बिनो मोनगोन आरो बिदि एभेलेबेल स्टक दंखायो नङा होमबा? आरो आं फिथाइ मोनबा बेगर फोराननायफोरा आंनियावनो गासैबो जमा लाबोजोबबानो जाबाय, आंनो फाथायहरजोबगोन बिदि आरो। दायो दाखालि डिसेम्बरावनो हप्तासेयावनो दायो फिथाइ गोमोनफोरखौ 60 कुइन्टेल 70 कुइन्टेल बिहरो आंनियाव। दायो बुस्थुआसो गैया, लिमिटेड। जों हरनो हायो जमा कालेकसन खालामनानै माहाबा 70 केजि 80 केजि बिल'सो कालेक्ट खालामना हरनो हायो बिदि। ओरैबायदि फिथाइ थाइदों गाइसमोन। निकल हाइब्रिद ना बुङो बेखौ, निकल हाइब्रिद। बेखौ निकल हाइब्रिद ना? निकल हाइब्रिद माने गाहायनिफ्रायनो गुदिनिफ्रायनो थायो आरो नोंथांमोना माने बे बेनि मार्केटआबो एभेलेबेल नङा होमबा? ओरैबायदि फिथाइ होयो माने माने फिथाइयानो लाथ्र'नो हाया आरो माने थायो आरो बिबार बारो, थायखांनानै मोनखांबाथाय आरो लगे लगे बिबार बारो नङा होमबा सार? लगे लगे बिबार बारो। नों जि हायाव एसे हला बेयाव खोन्थाम मोना दै, खननैल'सो मोनो हलायाव दलहा हायाव आरो दै थाबाय थानाय जायगायाव। खिन्थु बोरिथारबा खोन्थामानो जायो, बोरिथारबा थारमाने बिबार बारबाबो सिरियो आरो। खिन्थु आरो बिबार सिरिखांनायनि उनाव लोगो लोगोना बिबार हायलायो, बेयाव एसे लेट जायो आरो। खायसे फिथाइ थाया होननानै सानदोंमोन नामा सार? हो? ओरैनो गोदान समावथ' मा दंफां जागोन होननानै मानसिफोरा औ बिदि सानदोंमोन आरो सानदों मा जागोन, सोर लांगोन, सोर माहा फानगोन। औ बिदि रावबो खिथाथ'वाखै, मार्केटखौ मोनखानाय खायसे गायखादों आंबो, मार्केट मोनाबा आंबो गाया। आंबो गायबाय 100 दाल सारनिफ्रायनो लांनानै नै गुदिनिफ्रायनो थायदों, एकदमबारे गुदिनिफ्रायनो माने ओरैबायदि थायो थायो थायो, माने बेयाव लेबारबो नाङा नङा होमबा सार? लेबारबो नाङा आरो नोंहा लेबारनि खरसाबो थाङा, नों हारसिंनो खानो हागोन बा हिनजाव लादोंबा हिनजावबा खानो हागोन। साहा बागाननिफ्राय साबसिन बा गय फिथाइनिफ्राय साबसिन, गय बागाननिफ्राय साबसिन नोंथांमोना नांगौ जायोब्ला सारनियाव माने एभाइलेबोल स्टक दङ। थारैनो नोंथांमोना बे दंफांखौ गायनो गोसो जादोंब्ला सारनियाव लांफैनो हागोन आरो फुलिखौ नायनो हागोन। नै एभाइलेबोल स्टक दङ, नोंथांमोना नांगौ जायोब्ला लांफैनो हागोन। एभाइलेबोल स्टकआव दङ, सारा बानायना दोनखाजोबदों। बेसेबां फुलि नांगौ जायो नोंथांमोना माने लांनो हागोन सारनियाव। नै एकदम माने बानायगासिनो माने जोबनो थाङा, माने स्टकआवनो दोनबाय थादों सारा। नोंथांमोना नांगौ जायोबा लांफै बिथांनियाव। आइस दंफां हिसाबै बिराद मोजां थाइबायलै बियो सार। अ बियो एसे लेट जादों। अ बैफोर दंफाङाबो बिदि फिथाइजों दोंजोबोमोन ना, बेफोरो बिसोरो हा बोरिखाय इनिखौ खाखांजोब्बाय। बैनिखौ नायलाय बै दंफां बोसोराव कुइन्टेल होयो। आं खिखौ नुदों, फिथाइ खानायखौ नुदों। आइ दंफांखौ आं खिखौ नाहरलाय। अ नै बियो बे दंफाङा बोसोराव कुइन्टेल होयो। बियो बोसोराव कुइन्टेल होयो। आं खिखौ नायलाय फिथाइ खानायखौ। अ दायो थाइफा थाइनैल'सो दोंसै आरो नैबेथ' जाला जेनेबा। अ रेजेक जाबाय बियो, जाला बे रेजेक हायासै बियो। दायो गोदान फ्लावार हायसिगोन। हा अ फेब्रुवारिनि लास्टथिं फ्लावार हायगोन बियो। बेलाय नै बारफा बारनै हायांदोसै दे बिबार। अ बिबार फायांबाय, थाइबाय थादों माथो। एसे लेट जाबाय आरो। अ बैनिख्रुइ बेयावथ' थायोलाय ने, एसे लेट जाबाय आरो बियो। बियो दा फेब्रुवारि लास्टथिंनो फ्राय मोनजोबगोन। बिनि उनाव बिबार हायबावगोन आरो जुनाव खनसे मोनहैबावगोन। बिनि उनाव जुनाव बिबार बारनाया बे हायाव लाना एसे सिरिगोन आरो बियो। अ खिन्थु इसेसिनि हा खोनानै एसे राउन्ड 1 फुट राउन्ड खालामना दोनबा बियो आंनि आइडियायाव जेनेबा दैलाङावबो थायगोन आरो बियो। आदसा सार, मोनसे खोथा, बे खख'वाखौ मा मायाव बाहायनाय जायो नोंथाङा खोन्थानो हागोन नामा? जेब्ला जों फ्लिपकार्टआव नायो कक'वानि फ्लेभार फेसलिनफोरखौ नायोब्ला गोबां प्रडाक्ट बनायो बे कक'वानिफ्राय। थारमाने बेयाव मिनारेला आटा दोङो, भिटामिना आटा भिटामिननि थाखायसो बियो फेमास बिदि आरो। उनाव जेनेबा नैफोरखौ बायो जोंफोर नै कक'वानिफ्राय बानायनाय। अ बे कक'वानिफ्राय बानायनाय फेसलिन दोङो, क्रिम दोङो, आं गामिफोरावबो नुदों बे कक'वानिफ्राय बानायनाय। बेहाथ' मोनसे एक्सट्रा फ्लेभारबो दंखायो। दोङो बार्थडे केकफ्राव होग्रा, बार्थडे केकआवबो होयो, जानायावबो बाहायो, क्रिम लाब फोननाय आरो मेडिसिनाव बाहायो। थारमाने मिनारेलाना आटा दोङो ना बेहा। चक्लेट हिसाबैथ' बे चक्लेटखा अलरेडि चक्लेटाथ' चक्लेटखा, चक्लेट बनायनायाव बाहायखायो। बेयो इन्टारनेसनेल साप्लाय जागोन जाया सार? इन्टारनेसनेल थारमाने नैबे दायो तिनसुकियानियाव जि फेक्टरि मिनि फेक्टरि जाबाय आरो होनदों, 3 लाखसोल'सो मोनबावनो दंखावो लन जानाया। बियो सिंगापुर थाइलेण्डआव साप्लाय खालामगोन पाउडारखौ। आदसा, जोंनि आसामाव बा दामा एसे खमनानै बे आवदाव हरगोन आरो। सारा खनसे जोबनायाव बुंना होबावदो नोंथाङा बहानि आरो मबाइल कन्टेक्ट नम्बरखौ खोन्थाना होबावदो। कन्टेक्ट नम्बरा जाबाय 6900377032। स्टेट हिसाबै आसाम, डिस्ट्रिक्ट उदालगुरि, पिअ आम्बागाव, भिलेज निसबालिस्ता। निसबालिस्ता। जाबाय दे सार।